हरिसिंगा आरो पानेरि दखरा आफादनि नैबे सा जोबथा घाग्रा नैबे जायगायावहाय दिनै बेवहाय इउनाइटेड मुस्लिम माइनरिटि काउन्सिल बिथांमोननि बानजायनायाव आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा आरो हरिसिंगा दखरा आफाद पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जयै बेवहाय थांनाय 27 तारिखआव जि बड' पिस एकर्ड सिगनेटरि सागन होगिरि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि जादों। बेयाव एनडिपि प्रग्रेसिभनि जइन्ट सेक्रेटारि बिथां WB बिलिरथि आरो लोगोसे अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथां बिके अलंबार आदा, लोगोसे UPPLनि लेङाइ आफादगिरि भ्रमन बाग्लारि, लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे बिथांनि मावथिमोन बेवहाय आरो लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि गुबुन गुबुन दल संगठन दैदेनगिरि बिथांमोना दिनै बेवहाय ज' जादों आरो ज' जानानै लोगोसे थांनाय 27 तारिख जि सागन होगिरि बिथांमोनखौ बरायदों आरो लोगोसे बरायनायजों लोगोसे बे ओनसोलावहाय बे एकर्डजों मा जों मोननो हादों फैबाय थानाय समफोरावहाय बिनि फिथाइया बोरै जाहैगोन, लोगोसे बेवहाय जि बिभिन्न जनगोष्ठीयाव जि माहारिफोर दङ बेवहाय मेनलि आदिबासि थाबाय, गुरखा भाइफोर बिथांमोन थाबाय, बेजों लोगोसे बेवहाय जि माइनरिटि कमिउनिटि बिथांमोनाबो दङ, बेबायदिनो बेंगलि कमिउनिटि बिथांमोनबो दङ, लोगोसे बर'फोर दङ, बेबायदि गुबुन बिभिन्न जनगोष्ठी गोरोबलायनानै थानाय बे मोनसे ओनसोल आरो आखा खालामदों रायजो राजाया बे बड' पिस एकर्डनि गेजेरजों बे ओनसोलाव अनलायनाय खौसेथि फैगोन आरो थांनाय समफोराव जिखिनि रायजो राजाया आखा खालामनानै दङमोन सोलोंथाइ बिथिङाव, समाज बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, मुवारि जौगाखांनायनि थाखाय जिखिनि आखा खालामनानै दङमोन नैबे जि बिटिआर एकर्ड, बे बिटिआरनि एकर्डजों जिहेतु बांसिन बेयाव फसंथानफोर फैबाय, बांसिन रांखान्थि फैबाय, बांसिन गोहो फैबाय, बेखिनिखौ लानानै फैबाय थानाय समफोरावहाय बे ओनसोलाव जौगानाय खौसेथि गोरोबलायनाय अनलायनाय मोनसे आबहावा बेयावहाय सोरजिजागोन बेखौनो मिजिंथिदों आरो बे घाग्रा ओनसोलानो मोनसे जाखांफुनाय फिसा मोनसे टाउन, बियो निस्सय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों साबसिनै महर मोनगोन आरो बियो मोनसे फालांगि सेन्टार हिसाबै गायसनजागोन, बेखौनो रायजो राजाया आसा खालामदों आरो जोंबो बेखौनो रायजो राजानो मेसेज होदों फैबाय थानाय समावहाय जों बिटिआरनि जिखिनि दफाफोर बेखौ खौसेयै जोङो मावफुंनो नाजागोन आरो बे ओनसोलखौ जोङो जौगाहोनो नाजागोन, गोजोन खौसेथिखौ जोङो फोथांनानै लाखिनो जों नाजागोन। दैदेनगिरि बिथांमोना सागन होदों आरो बे सागन होनायनि गेजेरजों जिखिनि दफाखौ लानानै फैदों बेखौ जोङो गासैबो जि बेवहाय सागन होगिरि हान्जा बेजों लोगोसे रायजो राजा बियो फैबाय थानाय समावहाय मोजाङै बियो मावफुंजागोन बेखौ मिजिंथिदों आरो बेखौ जोङो मावफुंनांगौब्ला दिनै जाय बिथांमोना सागन होबाय बिथांमोना खौसेथि जानानै खौसे सावरायनानै बेखौ मोजां महर होनायनि थाखाय बिथांमोना मोनसे मास्टार प्लान खालामनांगोन आरो बे मास्टार प्लानखौ रायजो राजा बिथांमोननो फोरमायनांगोन आरो बेबायदिनो रायजो राजायाबो सागन होगिरि बिथांमोनखौ मदद खालामनानै खामानि मावनांगोन आरो अब्लानो जोङो फैबाय थानाय समावहाय जि बिटिआरनि जि दफा बेखौ जों मावफुंनो हागोन आरो बेखौ जोङो गोलाव सम जोङो मावफुंनायनि गेजेरजों बेखौ मोजां मोनसे आबुं महर होनो हागोन आरो बे ओनसोलनि गोलाव समनि आइ आफा रायजो राजा बिथांमोननि जि बिभिन्न जनगोष्ठीनि जि हास्थायनाय बे निस्सय जाफुंगोन जों बेखौ बुंनो हायो।